खुलुमबाय बे बड'लेण्ड टेलिभिजन दिनैनि रादाब फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ कर'नाजों बिमा बिफा गोमाजानाय मावरियाफोरनि बिबानखौ सोरखारा लाबाय चिरांनि बिजनियाव दाबनै जायगाखौ खुंथायारिया कन्टेनमेन्ट जन फोसावदों आसामनि एडिशनेल चिफ सेक्रेटारिया पाग्लादैया दैमानि हा खुरखुनायखौ नायदिंफैदों गुवाहाटीआव सासे एनएलएबीनि दैदेनगिरि हमजादों रायजोनि अंगनबादि सेन्टारफोरखौ दाफामनो आरो गासिबो CDPOखौ सोलायनो गिबि मन्थ्रिनि बिथोन काजलगावआव बमा मोनदों रिकिबुल हुसैना गिबि मन्थ्रिखौ बाख्नायना बयखौबो सोमोनांहोदों आसामाव गोदान 5613 कर'ना पजिटिभ मोनदों सा 77 नि जिउ खहा कर'नानि नैथि दोहौआव भारतनि गासै सा 5050 डक्टरफोरनि जिउ खहा 24 घन्टायाव दुलाराय भारतआव कर'नाजों सा 3460 नि जिउ खहा UKआव भेक्सिन थासेयावबो कर'ना थामथि दोहौनि गिख्रंथाव बर'नि आगु फावखुंगुर कमल लाहारिया कर'नाजों जुजिगासिनो प्रडिउसार रियान स्टेफेनआ कर'नाजों जिउ नागारनांबाय दानिया आबुं रादाब कर'ना भाइरासनि नैथि दोहौआ रायजोनाङै बयखौबो सोमखिखांहोनाय समावनो बयजोंबो अनसायजानाय मोनसे बिथांखि फोसावदों आसाम सोरखारा बे गोदान बिथांखियानो जादों मुख्यमन्त्री शिशु सेवा आशुनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया शनिबारखालि खानापारा एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव खौरांगिरि मेल खुंनानै मुख्यमन्त्री शिशु सेवा आशुनि एबा गिबि मन्थ्रि खुदिया सिबिथाय बिथांखिखौ फोसावदों बे बिथांखिनि जोहै कर'नाजों मावरिया जानांनाय खुदियाफोरनि बिबानखौ रायजो सोरखारा लागोन गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि मेलाव बुंनाय बादिब्ला जायफोर खुदिया एबा गथ'फोरनि बिमा बिफा एबा नखरनि गाहाय सुबुङा कर'नाजों जिउ खोमानाङो एबा कर'नाजों बिमा बिफा खोमानांना नखरनि गुबुन सोद्रोमाजों थायो बैफोर खुदियाफोरनि सोलोंथाइनि थाखाय रायजो सोरखारा दानफ्रोमबो 3500 रां होगोन सासे खुदियाया थांना थानायनि राहा जायागौमानि बे खाबुखौ APL BPL एबा सोरखारि साख्रि मावनाय मोनफ्रोमबो थाखोनि खुदियाफोरानो मोननो हागोन नाथाय जायफोर खुदिया नखराव रावबो गैया बिसोरनो सोरखारा दानफायाव 3500 रां होनाय जानाय नङा बरंस बैफोरबादि खुदियाफोरनि सोलोंथाइनि बिबानखौ सोरखारानो लागोन आरो गलपारा सैनिक स्कुल नवोदय विद्यालय एबा कस्तुरबा गान्धी बादि हस्टेल थानाय फरायसालियाव मुं थिसनना सोलोंथाइ लाहोनायनि राहा खालामना होगोन गोनांथार जायोब्ला प्राइभेट स्कुलाव फोरोंनायनिबो राहा खालामगोन आरो साफ्रोमबो खुदियाफोरनो गंफा लेपटप होनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावदों मुख'नो गोनांदि जुलि जानो बैसो जानाय लाइमोन सिख्लाफोरनोबो जुलिनि समाव सोरखारा तला सना आरो नोगोद 50,000 रां होगोन होननानै फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया चिरां जिल्लानि बिजनियाव महकुमा खुंथायगिरिया दाबनै जायगाखौ कन्टेनमेन्ट जन फोसावदों बिजनि नोगोरजों नांजाबफानाय कावाटिका ओनसोलनि दाबनै जायगाखौ खुंथायगिरिया शनिबारखालि लामाखौ होबथेनानै बै जायगायाव रावखौबो हाबहोआखै आरो बै जायगानि सुबुंफोरखौबो जेरावबो थांहोथ'वाखै मानोना आथिखालाव नैथि कर'नानि साग्लोबनाया गामि ओनसोलावबो गोबां साग्लोबनायखौ नुनो मोन्दों आथिखालाव खुंथायगिरिया बै दाबनै जायगाखौ गोख्रों नोजोर लाखिनायजों लोगोसे सरकारनिफ्राय माखासे जाग्रा आदारफोरखौबो राननानै होदों होननानै सुलुङाव फोरमायदों बेनि अनगायैबो बिजनि नोगोरनि साखाथि 2 नं सैतानगुरि आरो बानायपारा ओनसोलावबो गोबां सुबुङा कर'नाजों साग्लोबजादों बेखायनो आथिखालाव बयबो सुबुङा सांग्रां जानाया गाहामसै मानोना नैथि दोहौनि बे कर'ना बेरामा आसामाव गोबां सुबुंनि जिउ खहा जानांबाय बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय पाग्लादिया दैमानि रुगुं खुरखुनायखौ नायदिंफैदों आसामनि एडिशनेल चिफ सेक्रेटारि शहीदान आब्बासीआ मिथिनो मोननाय बादिब्ला आसामनि एडिशनेल चिफ सेक्रेटारि शहीदान आब्बासीजों लोगोसे BTCनि बुंथिगिरि कातिराम बर'आ दिनै झारतुलुग ओनसोलाव थांनानै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लोगो हमहैयो आरो खौरां लाहैयो बे हाबाफारियाव बिफानगिरि इन्जिनियारिंफोराबो बाहागो लायो होननानै मिथिनो हादों बबेखानि बे दावबायफैनायाव हा खुरखुनाय ओनसोलाव थाबैनो माथावरि खोनाय खामानिखौ मावनाय जागोन होननानै आसामनि एडिशनेल चिफ सेक्रेटारिया रायजोफोरनि सिगाङाव बाथ्रा होलाङो मुख'नो गोनांदि बे माथावरि खोनायाव BTC सोरखारनिबो थोंजों मदद थागोन होननानै बुंदों सोरखारजों होबथा जानाय थिउरि आफाद नेशनेल लिबरेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड सुंद'यै NLFBनि सासे दैदेनगिरिखौ पुलिसा हमदों सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला आसाम पुलिसनि क्राइम ब्रान्चआ मोनसे स्रोद सुलुंनि सायाव बिथा खालामना गुवाहाटी नोगोरमानि नुनमाटीनि सालबारि हाजो ओनसोलाव अपारेशन खालामनानै NLFB दैदेनगिरिखौ हमनो हादों हमजानाय थिउरियाखौ NLFBनि गाहाय नेहाथारि 32 बोसोर बैसोनि दीपक चौधरी होननानै पुलिसा सिनायथि होदों बबेखानि NLFB दैदेनगिरिजों लोगोसे माखासे आयेन बेरेखा आरो अजद गोनां फोरमानलाइफोरखौ बोखांनो हायो होननानैबो पुलिसा फोरमायथिदों रायजोनि अंगनबादि सेन्टारफोरखौ दाफामनो आरो गासिबो CDPOखौ सोलाय सोल' खालामनो गिबि मन्थ्रिया बिथोन होबाय
गिबि मंत्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्माया सुनिबार खालि जनता भवनाव सुबुं अनसाय बिफाननि मंत्री अजन्ता नियोग आरो बिफानारि मावख'गिरिफोरजों मोनसे जर'खा मेल जुथुमो। बे मेलावनो गिबि मंत्रिया रायजोनि गासिबो अंगनबादि सेन्टारफोरखौ दाफामनो आरो मोनसे जायगायावनो 3 बोसोरनि बांसिन सम खामानि मावनाय गासिबो CDPOफोरखौनो रावनिबो मोखाङाव नायालासे सोलाय-सोल' खालामनो बा ट्रेन्सफार खालामनो बिथोन होयो। मुख'नो गोनांदि गिबि मंत्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्माया CDPOफोरनि सायाव गोख्रों बिथोन होनायजों लोगोसेनो खुदियाफोरनि जानायखौ लानानै जायखिजाया बेले-बेजे खालामनो मोननाय नङा होननानैबो रोखा खालामना होयो आरो जोनोम जागोदान खुदियाखौ लाजेननानै 6 बोसोर बैसोनि साफ्रोमबो खुदियाफोरनो बोसोरसेनि गेजेराव 300 सान पुष्टि गोनां आदार जगायनो थाखाय सुबुं अनसाय बिफानखौ बिथोन होयो। ओरैहाय टिकादारफोरखौ नाखि लागायनो आरो जाख्ल'नायजों लोब्बा लाग्रा टिकादारफोरखौ सुबुं अनसाय बिफाननिफ्राय होखारनो आरो बबेबा NGO एबा फसंथानफोरनिफ्राय माइरं बायालासेनो FCIनिफ्राय माइरं बायनो थाखायबो गिबि मन्थ्रिया बिथोन होदों। चिरां जिल्लानि काजलगावआव बमानि समखिनाय थासारि। चिरां जिल्लानि सदर काजलगावआव दिनै फुङाव थरसे बमा मोननो हादों होननानै मिथिना मोन्दों। रिपर्ट बादिब्ला काजलगावनिफ्राय बेंटल थांग्रा लामानि गावबुरा भवन आरो चिरां जिल्ला बिजिरसालिनि साखाथियावनो दिनै फुङाव थरसे बमा बोखांनो हायो। बेनि बागै खौरां मोननाय लोगो चिरांनि SCPजों लोगोसे गोबांसा पुलिस अफिसारफोरा ओनसोलखौ बेंख'ना लायो आरो सन्देह खालामनाय बमाखौ ब्लेंकेटजों खोबनानै दोनो। जाहाथे रावबो सुबुङा थांनानै जेंनाजों मोगा-मोगि जानाङा। बबेखानि बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बेनि बागै जेबो खौरां मोननो हानाय जायाखै। कांग्रेसनि आगु मन्थ्रि आरो सामागुरिनि MLA रकिबुल हुसैना नगावनि राजीव भवनाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै गिबि मन्थ्रि डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा आरो गोदान रायजो सोरखारखौ बाख्नायना बयखौबो सोमोनांहोदों। मुख'नो गोनांदि नगाव जिल्लायाव रायजोनाङै ड्राग्सनि हेंथायै गोख्रों अपारेशन खालामनायजों लोगोसे रायजोनाङै ड्राग्सनि हेंथायै गोख्रों राहा लानायनि थाखाय कांग्रेस दैदेनगिरि रकिबुल हुसैना गिबि मन्थ्रि डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा आरो रायजो सोरखारखौ साबायखर बावदों। बेजों लोगोसेनो गोदानै दाजानाय रायजो सोरखारा आसामनि रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय लानाय बिथांखिफोरखौ मावफुंनायाव मदद खालामगोन। नाथाय सोरखारा रायजो राजाफोरनि हेंथा बिथांखि लायोब्ला गोख्रों होबथागोन होननानैबो रकिबुल हुसैना खौरांगिरिनि मेलाव बुंदों। बबेखानि कभिडनि हेंथायै जुजिनायाव रायजो सोरखारखौ आबुं मदद खालामनो थियारि होननानैबो रकिबुल हुसैना बुंथिदों। मैया थामहिनबा सुनिबाराव आसामाव गोदानै सा 5613नि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हायो। मुख'नो गोनांदि सुनिबाराव गासै सा 1,16,522 सुबुंखौ कर'ना टेस्ट खालामनाय जायो। बेनि गेजेरावनो सा 5613 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हायो। रिपर्टनि फोरमायनाय बादिब्ला कामरुप मेट्र'नो बांसिन कर'ना पजिटिभ गासै 580 मोननो हादों होननानै बुंदों। लोगोसे मैयानि सानाव कर'ना भाइरासनि जोहै आसामाव गासै सा 77 सुबुंनि जिउ खहा जायो। आथिखालाव सोलिफु बोसोर 2021नि कर'नानि नैथि दोहौआव दुलाराय भारतनि गासै सा 552 डक्टरनि जिउ खहा जानांनाया जोबोद गिख्रंथाव आरो साननो गोनां जानानै फैदों। भारत सावस्रि गौथुमनि डाटायाव फोसावनाय बादिब्ला दासिम दिल्लीयाव सा 104, बिहाराव 95, उत्तर प्रदेशआव 53, राजस्थानाव 42, उत्तर प्रदेश 29, तेलेंगाना 29, सोनाब बेंगल 23, उरिष्या 18, मध्य प्रदेश 16, महाराष्ट्र 16, कर्नाटकआव 8, आसामाव 7, केरेला 5, मणिपुर 5, छत्तीसगढ़आव 3, जम्मू काश्मीराव 3, पंजाब, हरियाणा, गोवा, त्रिपुरा आरो उत्तराखंडआव सानै-सानैयै, पुडुचेरीआव सासे कोविड-19 जिउसाजों गाग्लोबजानानै जिउ खहा जानांदों। मुख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि सेथि दोहौआव कर'नाजों भारतनि गासै सा 748 डक्टरफोरनि जिउ खहा जादोंमोन। कर'नानि नैथि दोहौआव दुलाराय भारतआव 24 घन्टानि गेजेराव गासै सा 3460 सुबुंनि जिउ खहा जादों। भारत सोरखारनि सावस्रि बिफाना फोसावनाय बादिब्ला थांनाय 24 घन्टायाव सा 21,14,508 सुबुङा कर'नाजों एक्टिभ जानानै दं। नैथि दोहौआव दासिम गासै सा 2,78,94,800 सुबुङा कर'नाजों गाग्लोबजादोंमोन। सा 2,54,54,320 सुबुङा कर'नानिफ्राय रैखा मोनफिनबाय। बे नैथि दोहौआव दासिम गासै सा 3,25,972 सुबुंनि जिउ खहा जाबाय। सावस्रि बिफाननि मावख'आरि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला दासिमाव गासै सा 21,20,66,614 सुबुंखौ भेक्सिन होनो हाबाय। इउकेआव कर'ना थामथि दोहौनि गिख्रंथावा साग्लोबसारनो हमबाय। साननैसो सान सिगांनिफ्रायनो इउकेआव थाद'नाय गैयै बेरामिफोरनि अनजिमाया बांगासिनो। बबेखानि बे बांनायनि जाहोनखौ B.1.617.2 भेरिएन्टनि थाखाय होननानै फोरमायदों। सुलुंनिफ्राय मिथिनानै मोननाय बादिब्ला गोदानै भेरिएन्टआ इउकेआव थामथि दोहौनि गिख्रंथाव थासारि सोमजिनो हागौ। मोनसे गिनो गोनां बाथ्राया बेनोदि मोजां भेक्सिननि कभारेज खालामसेयावबो बे भेरिएन्टआ गोख्रोङैनो गोसारगासिनो। बबेखानि इउकेआव दासिम सा 3.8 कोटि सुबुंफोरनो भेक्सिन ड'ज होखांबाय, जेराव लाइमोनफोरनि बिबाङा 70% आरो गासै सुबुं अनजिमानि बिबांनिफ्राय 58% होखांबाय। ओरैहाय 2.4 कोटि सुबुंफोरनो बिब्दिनो मोननै ड'जखौ होखांबाय। बिब्दियाव मोननै सोंलु सिखाङो। गिबियाव बेनोदि भेक्सिनाबो कर'नाखौ दबथायनायाव जाफुंसारनो हानाय नङा नामा?
आरो नैथिया बेनोदि भेक्सिनेशना थांनाय सेथि दोहौनि रुजुनायाव गुबुन थासारि सोरजिगोन नामा दा इउकेनि हस्पिटालफोराव बेरामिफोरखौ लांनायनि बिबाङा बांनो हमदों इउकेआव B.1.617.2 भेरिएन्टआ गोबां गोख्रोङैनो गोसारगासिनो ओरैहाय गासै इउकेआवनो थांनाय सप्तायाव हस्पिटालफोराव बेरामिफोर लांनायनि बिबाङा 20 जौखोन्दोसिम जाहैबाय सानजा सोनाबाव बेनि अनजिमाया 25 जौखोन्दो आरो स्कटलेन्डनि खायफा ओनसोलफोराव बेनिबो गोबां स्कटलेन्ड NHS हस्पिटालनि डक्टर अविरल वाट्सआ फोरमायनाय बादिब्ला लकडाउन खुलिनायनि जाहोनावनो केस बांनायनि थासारिया सिगाङावनो इसारा होखादोंमोन दायो इउकेआव जुन दानाव जोबथा लकडाउननि फेज मेनारआ आनलक जासिगोन हादराव कोरोना भाइरास नैथि दोहौआ गोबां सुबुंनि जिउखौ फोजोबस्रांगासिनो बिब्दियाव सावथुन मुलुगनि गोबां फावखुंग्रिफोराबो कोरोना भाइरासजों गोबां मोगा-मोगि जानो गोनां जादों मिथिनानै मोननाय बादिब्ला बर' सावथुन मुलुगनि आगु फावखुंगुर कमल लाहारिया बे समाव कोरोना भाइरासजों जुजिगासिनो दं बेनि थाखाय बिथांखौ गुवाहाटी खानापारानि आयुष चन्द्र देहा फाहामसालियाव थिसननाय जादों बिथांनि देहाया थाबैनो मोजाङाव फैफिननायनि मिजिंआव ससियेल मिडियानि गेजेरजों बयबो आरज गाबदों कोरोना महामारिनि थाखाय बलिउड सावथुन मुलुगावबो गोबां खहा जानायखौ नुनो मोनदों थांनाय 2020 मायथाइनिफ्राय लानानै 2021 मायथाइयाव बलिउड फोथारनि गोबां सेलिब्रिटिफोरा कोरोना भाइरासनि गाग्लोबनायाव जिउ नागारनांगौ जाबाय सुनिबाराव बलिउडनि मोनसे गिदिर खहा जादों होनना खौरां मोननो हादों रिपर्टनि फोरमायनाय बादिब्ला बलिउडनि प्रडिउसार रियान स्टेफेनआ मैया थामहिनबा सुनिबाराव कोरोना भाइरासजों साग्लोबजानानै जिउ खहा जाबाय मिथिनानै मोननाय बादिब्ला कोरोनाजों साग्लोबजानायनि थाखाय बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बिथाङा मैया गवायाव जोबथा हां बोयो खौरांखौ मोननानै बलिउडनि माखासे सेलिब्रिटिफोरा ससियेल मिडियानि जोहै दुखु फोरमायदों आरो जोबथा बिदाय होदों मुंख'नो गोनांदि रियान स्टेफेनआ काजलनि शर्ट सावथुन डेब्यूखौ प्रडिउस खालामदोंमोन बेनि अनगायै बिथाङा धर्म प्रडाक्शनजों मोनसे समाव खामानि मावोमोन आरो जिस्म पाप रोग LOC बायदि सावथुनफोरावबो खामानि मावखांबाय मुंख'नो गोनांदि बिथाङा इलेक्ट्रिक एपल' एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शन हाउसनि क-फाउन्डारबो दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों